अभी सभी लड़कियां Rumah keluar. Ya? Aku nggak sendiri. Ada. Bakal sih loh. Jangan kecil sama jangan. Aku dah hampir ku
Panggendrani piutagem थानाय समाव बोखानो नाङालै गेलेग्राफ्रा सांग्रां टाइमाव बोखानो नाङा Tengok para kisah pernah deh. Ya, bukan nengah. Harus itu lagu pemerintah kisah pernah nengah. Aceh asal kalau galai sani ber, arah mudang gelin ngobas sani ber diskor berkala berda. Ball number 37, Alisa Baglari, Agor Konar, Issunat. Bini again, Raima Bosumutari Sonetpur, Matagona, next ready. Bout number, bout number 37, Dorle Berry, Doti Baglari, bisa mana gele kasino, next bout 37, Alisa Baglari Agor Konar, Issunat, Raima Bosumutari Sonetpur Matagona, bisa mana kembali dikatakan, kalau nak sabar. Ball number 36, Dorle Berry, at 46, winner is Mata.
Angin kelapa kan? Hasilnya banyak dua. Bukan serang banyak. Bos ya. Dari sini. Hai kan ini. Nah, mana bay? Nanti kudu kuno ba, bahang kumbangan. Bahang kumbangan. Dari bahang kumbangan lagi mana? Langsung keren. Ayah sih itu. Kau nung double double. Itu gua bahang keren. Ini bahang keren. Winari Agor Di jar kudun nago. Hendek Bosumutari, Rita Bosumutari, Tokaja, Aneka Borok Udalguri, Menoka Bromo Kubur, Zaifra Kupun Monaco, Kokir Bosumutari Akaito Kupunko, Lana Takaguri, Sandise, Dontoni, Manumba, Mankia Japani, Bisipu Sino, Ara Hayuba, Etai Kongi, Kisi Bahu, Arjuna, Patanani, जोंनि जे सायनासालियावनो जिरायफैजानाय गुरै खावलायबाय अर्थात मानोना नोंसोरनि बिफांखौ साबायखर थाबाय जोबथा बादानि बिथांमोननिसिम दा आङो बिजिरगिरि बिथांमोना सानैजों जिथु दाजाब खाबु होनाय जानाय नङा बेखौ फोसावना होखानाय गोजोन्थों बादायारि बिथांमोनखौ गावसिनि बादायनाय हाबाफारिखौ दिन्थिफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय बेनो जोबथा बादायारि 4 नाम्बार आरो फैगोन बोसोरफ्राव आं दिनैनो फोसावखानाय जायो जायफोरा देग्लाय सेथि बान्थाखौ मोनगोन आरो नैथि खेब बादायनो मोननाय नङा आं बेखौ खावलायहरखादों थांनाय बोसोरनि सेथि बान्था मोननाया देग्लाय बादायनो
खाबु मोनाखै आरो उनाव नै दिनैनि Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
दा जोङो बे बादायलायनाय Second. मेरा नाम श्यामली सिंह, माऊ कुंगी फेस्टिवल ये जो हिल मैराथन में ये लेके छठा नंबर होगा। तो मैं हर साल फर्स्ट किए, 3-4 साल ये लेके 4 साल में फर्स्ट किए। इसका पिछले भी 2 साल में सेकंड किए, 1 साल थर्ड किए। बहुत अच्छा लगा जो फेस्टिवल, इस तरह फेस्टिवल में तो कभी नहीं दौड़ा, लेकिन 6 साल से दौड़े तो अच्छा लगा। और ऊपर से यहाँ का जो ऑर्गेनाइजेशन है, सारा पब्लिक एवं के वॉलंटियर, हम लोग का कोई चीज़ का कमी नहीं रखा, पानी रहने वहने का कोई चीज़ का कमी नहीं रखा। और मैं ये बोलेंगे जैसे हम लोग का इंडिया में सबसे बड़ा मैराथन मुंबई स्टैंडर्ड चार्टर्ड, उसमें मैं 2017 में सेकंड किए, 2020 में मैं थर्ड किए। उसके बाद इंदिरा मैराथन 42 किलोमीटर, उस इलाहाबाद इंदिरा मैराथन उसमें भी फर्स्ट किए। उसके बाद जो कोलकाता 25 किलोमीटर जो इंटरनेशनल है उसमें भी सेकंड किए। बस मुझे बहुत अच्छा लगा। और आपका घर कहाँ? मेरा घर रानीगंज, वेस्ट बंगाल में पड़ता है, रानीगंज। और सबसे ज़्यादा सपोर्ट करता है, मैं विवाहित तो है लेकिन मेरा हस्बैंड बहुत सपोर्ट करता है। बस थैंक यू सो मच। रोनपी है, मैं रिफू कार्बी आंगलों से हूँ। कैसा लगा? अच्छा लगा। आज पहली बार मतलब हिल पे दौड़ी तो बहुत अच्छा लगा, एक्सपीरियंस बहुत अच्छा था। और यहाँ के जो ऑर्गेनाइज कमेटी है उनको थैंक यू बोलना चाहती हूँ, क्योंकि उन्होंने एक प्लेयर को बहुत बड़ी अपॉर्चुनिटी दी है पार्टिसिपेट करने के लिए। Rock. উৎসৱৰ মুখ্য পতাকা উত্তোলন কৰিছে আমাৰ বিটিচি মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য মাননীয় শ্ৰীযুত প্ৰমোদ বড়ো মহোদয়ে। তাৰপিছতেই সাংস্কৃতিক বিভাগৰ পতাকা উত্তোলন কৰিছে বিভাগীয় EM দাওবৈচা বড়ো আৰু ইণ্ডিজিনিয়াছ গেমছ এণ্ড ইনোভেশ্যন অফ नामलायनायखौ गासैनिसिमबो जासिहरग्रोबाय। फिल्ड दिखांनाय आरो आयं सानैजों बिटिआरनि EM फारियै डक्टर धर्मनारायण बर', दावबायसा धर्मनारायण दास, सेक्रेटारि आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि बिथांमोन। ইয়াত সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰা, পতাকা উত্তোলন আৰু অলপ পিছতে ইয়াত চাইকেল ৰেলী হ'ব। আৰু ইয়াত পৰম্পৰাভাৱে আয়ং চাণক্য ব্ৰহ্মত উদ্ভাৱনত যি এটা প্ৰতিযোগিতামূলক যি এটা খেল আয়ং চাণক্য ব্ৰহ্মই
অকল যিহেতু ইয়াত প্ৰতিযোগিতা এই প্ৰতিযোগিতা প্ৰতিটা বছৰত ইয়াত হয়তো শুভেচ্ছা দিছোঁ আন্তৰিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ গাছাই पॉइंट मोनगोन दानिया जाहैदों बखंनाय दा बे बखंनाया बे एखे स्टाइलावनो आरो दा गेलेबाय थानाया आगरा जाहैदों चिरांनि आरो माथाया जाहैदों उदालगुरिनि आगर आरो माथा बे ग्रीन कालारा बेखौ बाग्रायनाय दा 5 पॉइंट मोनबाय दानिया जाहैदों दैखांनाय दैखांथारनांगौ हान्थुसिम दैखाङोबा से पॉइंट जानजिसिम दैखाङोबा 3 पॉइंट आरो गोजौसिम दैखांनो हायोबा 5 पॉइंट मोननाय जागोन दा सानैनि गेजेराव जुजिगासिनो बे 5 पॉइंट मोनबाय आखाइ खबनानै हो रायजो नोंथांमोन दानिया नायदो नोंथांमोन बे जाहैदों दा खुग्लुब आगरा खुग्लुबबाय बिखुंखौ फोनांथारनांगौ फोनांनो हाबाय पॉइंट्सा मोनबाय दाना माथा खुग्लुब सानैनि गेजेराव जुजिलायगोन बेलथायथारनांगौ बेलथायनो हाबाय बिखुङा नांबाय दाना जाहैदों नखर सेनाय दा सानैनि गेजेराव सोर बांसिन पॉइंट्स लानो हायो गेजेराव जिरायनानै आथिं बा आखायाव हमनानै बोनो हायो दा सानैनि गेजेराव जुजिलायगासिनो दं आखाइ खबनानै हो रायजो नोंथांमोन नायदो सानैजों जुजिलायगासिनो दङ सोर बांसिन पॉइंट्सखौ लानो हायो दा बे जोंना रेफारि बिथाङा दा डिक्लेयार खालामगोन आगर देरहासार जाबाय दानिया हिन्जावसाफोरनि फैदो पॉइंट्सा जाय बांसिन स्कोर खालामनो हागोन बेसोर डिक्लेयार जायो विनारा दा सानैनि गेजेराव दा नैबे होनदों हिन्जावसाफोरनि सानैबो जुजिलायगासिनो दङ बोनानै लानो हायोबानो पॉइंट्सखौ मोनगोन दानिया जाहैदों नारनाय सोर बांसिन बोलो होनानै नारनानै बायराव देखायनो हायो बोलो दानिया बखंनाय नायदो रायजो राजाफोर जोंनि बे बर'नि खमलायनायाव बेसेबां बोलो नांगौ स्किल नांगौ टेकनिक नांगौ बे गासिबो फिटनेसा नांगौ दा बे गासिबो स्किल्सफ्रा थायोबासो खमलायनायखौ गेलेनो हायो नैबे 5 पॉइंट मोनबाय दानिया बेलथायनाय आगरा खुग्लुबगोन आरो माथाया बेलथाय होनो नाजागोन बेलथाय होनो नाजागासिनो दङ नायदिनि बेलथायनो हायो ना हाया फोनांनो हाबाय बिखुंखौ पॉइंट्सखौ मोनबाय दानिया माथा खुग्लुब आगर बेलथायगोन नाजागासिनो दं बोरै टेकनिक बाहायनांगौ ओरैबा नायदो रायजो राजा नोंथांमोन बे हाया हनै सेस्था खालामगासिनो दं दैखां थाखाय थेवबाबो दाबो हायाखै बिखुंखौ फोनांथारनांगौ फोनांनो हाबासो पॉइंट्सखौ मोनगोन नङाबा पॉइंट्सखौ मोना बेलथायफिनदों जि हक दानिया नखर सेनाय जोबोद बोलो नांगौ रायजो राजा नोंथांमोन
नायदो सानैनि गेजेराव जुजिलायगासिनो दङ बोलो होदों आगरजों माथाजों सानैनि गेजेराव सोर बांसिन पइन्टसखौ स्कर खालामनो हायो नायदो आथिं हमनानै नाख्लायहरदों एखमबा बोदों बे सार्कोलनि बायरायावल' थिनहरनांगौ आरो जाय बांसिन गोबाव सार्कोलाव जिरायनो हायो बेनो विनार जायो दा रेफारिनि डिसिजन सानैनि गेजेराव सोर माथा देरहासार दानिया उन्दैफोरनि हौवासा